दिनैहाय सेसापानी हाई स्कुलाव फरायसा थाखो 9नि फरायसाफोरनो जि साइकेल राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों। दा आं बेखायनो आसाम सरकारनि बयनिख्रुइबो जोंनि मुंदांखासिन जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों जे फरायसा फरायसुलिफोरनि जि गोनांथार मोनसे जेंना बे जेंनाखौ दिनैहाय सुस्रांना होनायनि थाखाय खारन साइकेल गैयैनि थाखाय गोबां फरायसाफ्रा दिनै फरायसालिनिफ्राय थाखो खथा एंगारनो गोनां जादों आरो दिनैहाय बेनि थाखाय दिनै साइकेल होनायनि गेजेरजों दिनै फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा थाखो खथायाव फैनो हादों। दा बियो जोबोर मोनसे मोजां बाख्नायथाव हाबाफारि। दा बेनि थाखाय आङो आसामनि मानगोनां CM बिथांखौ साबायखर बावदों। सेसापानी गोजौ फरायसालियाव सेसापानी बे हाई स्कुलाव फोरोंगिरिफोरनि जेंना दिनैहाय गोबां बोसोरनिफ्राय बेयाव सोलिबोगासिनो दङ। आं MLA जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय फोरोंगिरिनि जेंनाखौ जों मोनदांदों। आं बिथांजों सावरायहरदों जे बेवहाय जोंहा गोनांथि बायदियै माखासे फोरोंगिरिफोरखौ जों थिसननायनि बेबस्था लानो थाखाय आरो आं BTRनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिमबो जों रिपर्ट खालामगोन जे बेवहाय गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ आरो लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय गोनांथि दङ। सेसापानी हाई स्कुलाव जोंहा साइन्स लेब गैया, थोजासे क्लासरुम गैया आरो थाखो खथा आरो जोंहा थिं बे गोबां गोजाम जाबाय आरो थोजासे जोंनियाव डेस्क बेन्च बेवहाय जों थोजासे गैया होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखायनो आं जोंनि सरकारनिफ्राय बेफोर खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जों सावरायलायगोन आरो बेनि थाखाय आं थियारि दङ आरो थियारि हिसाबै निस्सय जों फैबाय थानाय समाव माखासे बिथिङाव बे फरायसालियाव जौगानाय रायजोफ्रा नुनो मोनगोन।